क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोरनि जाम्फै आरो नालाफोरनि जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव। एमएलए लरेन्स इस्लारि आरो रेलवे बिफाननि इन्जिनियारा क'क्राझार रेलवे स्टेशननि जेंना सुस्रांनो थाखाय नायगिदिंहैदों। नंगौ, थांनाय 6 मे खालि आलिपुरदुवार डिभिजनेल मावख'आव आलिपुरदुवार डिभिजन रेलवे बिफान आरो 3 नं क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया क'क्राझारनि माखासे रेलफोरखौ दोनथ'नायनि थाखाय सावरायहैदोंमोन। बे मेलनिनो फिथाइ महरै दिनै बिफानारि इन्जिनियारजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना क'क्राझार रेलवे स्टेशननि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दावबायहैदों। गुदियै दैज्लां बोथोराव जाम्फै आरो नालाफोरा होथेना थानायनि जाहोनाव क'क्राझार सहरा बोसोरनाङै दैजों लोमसावजानो गोनां जायो। बेनिखायनो क'क्राझारनि रेलवे स्टेशनाव दै लोमसावनायनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रेलवे बिफाननि इन्जिनियारफोर आरो लरेन्स इस्लारि बिथांमोना नायगिदिंहैदों। मख'नो गोनांदि 6 मे खालि जालांनाय मेलाव माखासे गोजान जानथाइनि रेलफोरखौ लाखिनो थाखाय दाबि दिखांनायजों लोगोसे क'क्राझार सहराव फुटब्रिज आरो वाटार लगिंनि सायाव दाबि होनाय जादोंमोन। जायनि थाखाय लरेन्स इस्लारिया आरो रेलवे बिफाननि इन्जिनियारा दिनै जेंना थानाय जाम्फै आरो नालाफोरखौ सुस्रांनो थाखाय नायगिदिंहैदों। मोनसे गोजोनथाव खौरां, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराइ आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।